ओमफ्राय बर'सा माथो गावा दसेल' हाबलां दिनै जोंनाव माब्लाबा ओंखाम जाफैदोब्रा जोंनाव आलासि जाफैदो मानोथो फैया जानो देनाय सोरां फैगोन दे आं मालाबा ओमफ्रायथ' एबार खनसेयाव फैबालाथ' ओंखामबो जालांगोन ओमफ्राय हरबो थालांबावगोनसो आं बाराबा नंखायलै गावा थगायसोना ओरैनो फैनोनो थाङा जोंनाव गावहा माबा बिजिल' होनबाय थायो न' दिनैबो फैबाय नै साल' लोंनाय जाबाय दिनैनो ओंखाम जालांदोब्रा बाराबा दावसो थानोसै ना दायो ना इमि ना माथो होनो जायोमोनथ' आरोहाय ओमफ्राय हनै आलासियासो आंथ' फैनोनो सानोलै ओमफ्राय नानियाबो लिंबाय थाबायना दिनै फैथारबाय आङो ओमफ्राय जुलिया बर'सा माबोरै दं बिनि खोथाखौथ' बाददेलै जाफुंहोनाय सेंग्राजों हाबा जाफिनबाय बियो ओइद माबायदि हिनजावफ्रा बेलाय गाव गावनि फिसाइ थाखानानैलाय मानोथो फाथैलाय बिसिनांगौ मानोथो गुबुन सेंग्राजों बिदि थांनांगौ जाखो आजिखालिथ' आरो गावबागाव लाइफ ना माथो होनबावनो इनि ओमफ्राय सासेजोंनो संसार जानो हाया आरो जेन'बा औ दंबाबो गैयाब्लाबो सासेयानो सासेखाना जिउआव हाबायाबोथ' खेमसेल' जायो मानोथो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो बेलाय एसे सिगां माथो थिगैनो दं होनदोंमोनलै गासिबो दा आरो बिदिसो खोनाबायना माथो खालामसोरां आंबो जेबो होनासै दे थांथोंसै ओमफ्राय दा नोंनिया माबोरै जाखो बेरामा एसे मोजां मोनबाय ना बिदिनोसै बर'सा एसे लासै लासै मोजां मोनहांगासिनो र' गैया हामजोबाखै दाबो लासै लासै मोजां मोनलांसिगोन दे आरो सिगांनिफ्राय एसे साबसिन जाबाय आरो दायो ओमफ्राय आंनि फिसालाखौ नायलांदो आरे बेखौनोथ' नायनो फैदों आं जों आलासि गोदानखौ बोरोथो दिनै हले आलासि गोदाननि मोखां नुवाब्लाथ' थांनोनो गोसो जानाय नङा माथो आङो बिबैजोंसो थांदोंमोन बै आदै मोनहानाव लांदोंना ओमफ्राय दा फैसिगोनदां माबा बिमादैखौ लायनो थिनहरबाय आङो गावहाथ' फैनायबो जायाना नायलांदो दिनै जोंहा फिसालाखौ औ जागोन दे हेलौ नानि मा बुंदों हाया गोलैदों माब्ला माबोरै माने माबोरै जाखो औ र' थांगासिनो आङो आइम स' सरि सोरां नाथाय आं दानो ओंखारलांनांसिगोन आंनि आइया माबा गादलिनानै गोलैदोंनो बाब्रे मारैथो बिदि जाखो हरखाबैलाय आं बाबुखौ माब्लाबा नायफैफिनसिगोन थांथ'नोसै आङो बेफोरबायदि खोनायोब्ला खम दुखु मोनोने सोरां जियानो जाया मानो बिमाया माबा मोनसे जायोब्लालाय बोरैबा मोनखायोना साखौबो मोजां मोनलांजोबलाङासै बिसोरा माब्लाबा फैथोंसै ना माथो होनो औ जोंहाबा मेहेरखौसो नायनो गोसोथारमोननो दाथ' माथो खालामबावनो ना थांनांगौबो जाबायना हनै अ आइम रियेलि सरि एमि नाथाय आइयाबो बिदि हरखाबै जाबायना बेखायनो आं थांनांसिगोन औ दा मोजाङै देखायाबा डक्टरनो जोंहा राजा उन्दैखौसो नायनो हास्लाबथ'नाय नंलालै आङो नङाब्लाथ' जोबोद नायनो गोसोमोन आङो दे माब्लाबा सम मोजां लानानै नायफैदो औ दे जागोन होनबा एमि थाथ' दे दे ओमफ्राय राजा उन्दैनिखौ मा मुं दोनखोमोनलाय आंहा फिसालानि मुंखौ आङो मेहेर दोनदों वाव जोबोद मोजां मुं आंनि फिसालानि मुंखौबोथ' आङो गोरबो दोनबायना हो अके दे होमबा आं फैबाय औ दे आदा नानि लाबोबाय नों बाबुखौ आंथ' लाबोबायमोन आदाया नायनो बुंदोंमोन ओमफ्राय गावहासो थांबाय माथो थांनोथ' गोसो गैयामोन नाथाय बिमाया बोरैबा गादलिननानै गोलैदोंनो मा बुंदों नोंसिनि आयंआ गोग्लैदों औ दा बेखौनो आरो डक्टरनो देखायनो होनदों दाबा मा जायो ए बिदिसो जाबाय होमबा औ नानि जायालाय बोरैथो माथो बाबुखौल' लाबोबाय नोङो आइया फैयासै नङा हजोंहाय बेदर एवगासिनो ना आदैमोनहा बेखायनो बिसिनावनो दङ औ आजा उन्दैनि बार्थडे दङ ना बिसिना जोंखौबो दायो लिंहरदोंमोन नों थांनो मायो आंथ' दायो थांसै आंथ' थांनाय जागोन ना जायाथाय दे नों थाङोबा थांदो मानो होनबा दिनै आंहा दखानावबो थांनांगौ नानि फैसायाबो एसे जगार खालामनांगोन ना दे होमबा आजाखौ लाखिनोसै आङो ओजों बे आइबो दंखायोना दे जायो होमबालाय नोंखौ मेजाजों थांसै दखानावनि माथो होनो होमबालाय गुमैखौ ओंखाम जाहैखानो थिनदो बेदरा संखाबायमोनथ' थांगौ मोनसिगोन बियो दे अब्लालाय ओमफ्राय बर'साखौसो नै खोनानानै गाज्रि मोनबाय आङो बेफोरबायदि जाबायना बिमाया दा न'आव थालानोथ' बे आब' अबेबा गोजानावसो थांबायनो मा जायगा होनदोंमोनथाय दिल्लीयावसो थांबाय नामा आयु माने आंजोंथ' जेबो कन्टेक्ट गैलाना बेखायनो मिथिलायलांला आङो साहाखौबो मोजां लोंस्लाबलांनो मोनासै ना ओमफ्राय फन नाम्बार लाखिदों र' आं गोदानखौ माब्लाबा हरगोन आं दे लाबोदो आजायारि उन्दुनोनो ओंखाराखै गथ'आ नै बेना बिदिनोसै
माबोरै थांखानि आबा गोरबोना तु बरिं मम फैबाय जेबो मोजां मोनाखै स्वीटहार्ट दे जेबो नङा दायो जोंहा बेरायनो थांगोन ओमफ्रायथ' फुंखा दे बाबानि बेगखौ लांदो नाथाय दहाय मेडाम बाबाया आइसक्रिम जानोसो बिबाय थादोंमोन नों मानोथो बादा होनो आयै आबा सोना नों आइसक्रिमखौ बारा जालाबायजायाना बोरैबा गगा मोनगोन लोमजागोन हो अके नो प्रब्लेम दायो आफाखौ बुंगोन आङो नाथाय नांगौबाथ' न'आवनो बानायगोन ना हो आं जानला मोनला गोथाव मोनाना दे बाबा जोंहा मेडामाबो जि मोजां बानायखायोथ' आबा आंनो बानायगोन ना नांगौबा ओमफ्राय बायराथ' आरो बारा थिगबो जायाना दे थांदोथ' फ्रेस जादो दे फुंखा आबाखौ लांनानै मोजां थुखैहैदो ओमफ्रायो जानाय लोंनायनिखौ आं बुंना होनोसै मिनाखौ आं दा मेंबायलै थांसै बाबा दुगैग्रोदो ओमफ्राय आरामसे नों मा खालामो खालामदो दे आं कार्टुनसो नायगोन ओमफ्राय दसे रेस्ट लागोन दायोसो दुगैगोन थ' दे फुंखा आबा आदा फुंखा बुं नोंनि गिदिरखौ बिदि नाम लानो हामाना स' वाट माथो जाखो सरि फुंखा गाज्रि मोननांला बुंनायखौ बाबुनिखौ मोना मेडाम मानोथो मोननो उन्दैनिफ्राय नुबोगासिनोखाना जेबो नङा दाथ' गथ' मानसिना आबा गोरबो नोंनि हास्थायनाय लुगैनाय गासिबो फुरा खालामनो नाजायो आङो आं नोंखौ जोबोद अनो नाथाय नोंबो आरो बांद्राय अख्राबो जालांनो नाङा दे आबा नङाब्लाथ' नङा आं बांद्रायसो साननाय खोमा दाथ' गथ' मानसिना जेबो नङा उनाव बुजिलांगोन बे लोगोफोर गोरबो बिमानि केरेक्टारा बोरै सोलायखो बेफोरबायदि जालायगोन ना नाथाय केरेक्टारानो खम नालाय एखनबा बिदिनो अबेबा एखे जानो नागिरो नालाय ओंखायनो एसे सोलायनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननो नांला दिनै दिना माबोरैथो थांखो आबासुना बेसेबा मिस खालामदों आं नोंखौ आंबो नोंखौ बुरजा मिस खालामखादोंमोनथ' बा ओमफ्राय आंखौथ' मिस खालामखायानो आबा नुबाय नोंनि आइया मेगन सालायबायना नोंथारा माथो जोंहा सानैजों लोगोखासै ने ओमफ्राय बांसिन ओमफ्राय आफा माथो नों आंखौ आबैमोननाव लांगोन बुंदोंमोनलाय ओमफ्राय मानो दाबो थाङाखै जों थाङालै बर'सा आबा मानोथो आबैमोनाव थांनो नांगौबाथ' आबैखौनो लिंहरगोन ना बाबा आबैयानो फैखायोना लिंहरबालाय दाख्लै खनसेयावबो फैदों आं आबैमोननि न'खौ नायगौमोन दे दायनो फन हरगोन आङो ओमफ्राय आबैखौ नेक्स्ट सानदेआव लिंहरगोन ना दा बिमा थुबायबाय थायो आंखौ जों गामियावलाय मा दं आबा जेबो गैया जोंहा टाउनावनो बेसेबा मोजां बेरायनोबो थाङो हो गामियावथ' जेबो गैया आबा दे दायो शपिं खालामनो थांगोन दे जोंहा साथामजों अके नोंथ' मिथिखायोना आं गामियाव थाङा होननानै मानोना खेबसे आफाया बुंदोंमोन बिनि बिबैया बिखौ सोंफैफिनदों होननानै नाथाय आं बिखौ हरफिननो गोसो गैथारा जुदि बोरैबा इमसनेल जानानै बिनि बिबैया बिखौ लांनो नागिरोब्ला बै समनिफ्रायनो आं थांखाला जेबो नङा दे दाथ' आबाया देरहांखाबायना उनाव सिनायनायबो नंखाला दे ओमफ्राय जानो हागौ गोसोखांदोंसोमोनदां खेबसे नायनो लुगैदोंमोन बिदि होननानै नायजायाना गाव लांफिननोबो हानाय आरो आं बेखौ माब्लाबाबो जानो होआ होमबाथ' गोरबोखौ बै जायगानिफ्रायनो एसे गोजान दोननांगोन जोङो औ बेखायनो नोंबो बांद्राय थांबाय थानाङा नङाब्ला गोरबोआबो थांनो लुगैगोन ना आरो आंथ' खोनादों आफानि खिन्थानाय बायदिब्ला बे गोरबो बिबैनि न'आ बैथिंजायनो दङ न'आवहायबा आंथ' लोगोबो मोनाखैना मोनथिफेराबो ओमफ्राय जोंथ' जबरदस्ति सोना लाबोआखैना गावसोर गोसो जानानै हरदों अब्ला बेहायबो जोंनि जेबो दाय गैया बेनोथ' अके नों कफि लोंनो मैनाखौ बानायनो थिननि आङो ओमफ्रायथ' आबाया माबा चिकेन पक'रा जायोनो बानायनो थिननि आङो बेखौबो दिनै नों फुदुंदोंब्रा नोंनि आखाइनियाबो गोथाव जायोना आयौ आं फुदुंनायखौसो लोंसै होनबा र' बिदिबालाय मैना खोनासंलाय आरे हाथरखि आंनासो सिन्देला जदोंमोन दा आंथ' मिहि ओमफ्राय नोंलाय मानोथो सिन्देलखौ खुखो मानोना जोंहा सानैजों लोगो ना बेखायनो नोंबो आथिं बिगासे थाबायथियो नालाय बेखायनो नोंबो बिदि थाबायनोसै एकथ' सान्दुं गोसायावनो सिन्देल गैयालासे थाबायनोसै आरो जाम्बिया गोदानो थांसै होनबालाय औलाय सान्दुं गोसाथारथ'दो हाथरखि नोंनि आथिङा खामगोनथ' जेबो नङा नोंनाबोथ' खामगोन माथो जाम्बिसोलै नोङो ओमफ्राय नोंसिनि आइया दिनै मानोथो लांफैयाखै आइना खामानि दंना द'दोलाय सान्दुं गोसाथार रायलायबाय थायो आइगो आथिङानो खामबाय माथो गुदुंथार नों आंनि सिन्देलखौनो गानदो मिहि गानालै आङो हे आबा मेहे नों मानोथो हारसिं फैलायखो आं लायनोसो ओंखारदोंमोन दसेनो सहैसिगौमोन दा आङो आं फैबायलै माबाजों हाथरखिजों आंजों फैबाय
सिख्लाबो बिमाया फैथ'वाखैमोन ना हाथरखिजोंसो फैदों नोङो नै नोंनि सेन्देला मा जाखो आबा स्कुलावनो जदोंमोन ओमफ्रायथ' गानजालाबोमोन ना औहाय आबा सेन्देल गोदानखौनो दाख्लै बायनो नंबाय ओमफ्रायथ' मालाय स्कुलाव बयबो जुथासो गानना फैयो दा ओमफ्रायथ' जुथायानो हामलाबा आंना औहाय आबा बायनांगौमोन बेखौबो र' सेन्देलबो जुथाबो बायनोसै दायो बेलासिहालागैनो थांनोसै बाराबा थ'दो होमबालाय आबा आं ओंखाम खुना हैनोसै ओंखाम जादो आथिं आखाइ सुदो ओमफ्राय ओंखाम जानोसै बेदरबो दङ आं जाथ'लालै आयै बे हाथरखिया आंनो जाग्रा लाबोफादोंमोन बेखौनो जाबाय आयौ हाथरखिया नोंनो माबा लाबोदों जाम्बिसोलै बियो हामानोसै आंनि खिथुखौनो गारा ओमफ्राय स्कुलावबो आंजोंसो फैबाय थायो ओमफ्रायथ' जिरायनायाबो आंजोंसो जिरायोलै आयै नोंनि बेस्ट फ्रेन्डसो दा बेखायनो नोंखौ नागारा आरो आं दिनैसो थांसै आबैयै दायो सोरां फैब्ला खिन्थानांसिगोन आबाना जुथाबो गैला सेन्देलबो गैला हनै मालाय जि मोजां मोजां गानलांजोबो जोंहा आबानासो गोबावजों खेबसेल' बायनाय जायोना बे फुरानाखौनो गानफ्लेबाय थानाय जायोबा बहायथो मोजां थानो नोंनि बि लिरनाया जायासैहाय आबा एसे खेंख्रा जाबाय हनै जायाखै एसे मोजां बानायबाव होमबाथ' आरो लिरफिनबावनांसिगोन जों औ आखरा मोजां जायाबा बोरै जालायखो रोंबाबो जाबादि हामा दे आरामनो लिरथां हेन्डराइटिंआबो मोजां जानांगौथ' ओमफ्राय मालाय आंनि लोगोफ्रा टिउसनावसो थांबावो नै आबा बिदि नङा मालाय बिसोरो टिउसनाव थांदों आरो टिउसनल' थांबा रोङाना मानोथो रोङा जानांगौ आरे आबा हा गाव गोसो होनानै फरायब्लानोथ' न'आव फरायब्लाबो हायोथ' टिउसन बा टिउसनाव थांबा बोरै जालायखो नों न'आवबोथ' रोंनांगोन ना आबा ओमफ्रायथ' जोंहा टिउसन नांलायाना नों फोरोंखायो ना आयै औ आङो बाहायो दा फोरोंनो एसे एनैयालाय दे आबा दे फरिखा खाथिना आरो फरिखायाव माखौ लिरगोन नोंलाय जुदि नोंना आखरानो मोजां जायाब्ला आखरावबो दानगोन ना होमबाथ' आरो लिरबावनोसै औ लिर दे एबार बोरै जाया मोजां लिरखागोन एसे फिदिंबावदे आबा बेखौ एसे मिन्थिबाय ओमफ्राय हनै नोंनिया बैयो खिया खि लिरनायाबो जायासै आबा मानोथो बिदि जाबाय थाखो मोजां गोसो हो दे ओमफ्राय दायो दाजाब दानखौबो खालामनांगौ आबा आंथ' दाख्लै मेदामबो खालामनो हरदोंमोन ना ओमफ्राय दायो नों दाख्लै खिन्थाखानायाना बेनो फैदोंमोनथ' आं हादों बेबायदिसो हानांगौ दा आं गोसोआव थाबाथाय थाखायो भेरि गुड आबा ओमफ्राय आफायानोथ' मानो दाबो फैयाखै बाहेरानि बाथ्राखौ सोंथ'नाङा नोङो फरायनायाव गोसो हो फरायनाय टाइमाव फरायल' आबा बेलेग कुइसन खालामलाबाय थानाङा मिन्थिबाय बिफाया आरो दायो मेथाइ लाबोगोन बुंदोंमोन खोमा बेखायनो सोंलायथारदों लाबोगोन बुंखादों दा इस आबैनिफ्रायबो मेथाइ जाबाय थाखायो माथो गावहा जाबाय एबार नायदो एबारसो मोजां जाबाय दा ओमफ्राय 1 2 खौबो लिरबाव नोङो जागोन फरायनायावथ' बांद्राय गाज्रिबो नङा र' आबा नोङो नाथाय सम सम बावोना बावबाथाय आरो आं नाजाफिनबावो बिदिनो नाजानांगौ आरो मा हायिखौ दसे लिरदोलाय आबा दसे फरायदोलाय माखासे सोलोंनांगौखौ गाव गावनो सोलोंनो नाजानांगौ ना आबा देनां नों लेखा बुरजा फरायबा ना नों माबा मोनसे खालामहैनो हागोन आरो आबा गावनि आथिङावबो गसंहैनो हागोन बेखायनो फरायनायखौ मालाबाबो बानाङा दे आबा फरायनाया मानसिनि थाखाय जोबोद गोनांथार लेखा फरायाबा जाम्बा जायो दे बेखौ लिरखांबा फरायदोलाय जोंहा मेदामा दहाय खन्थाइ फरायनो थिनदोंमोन ना बेखौ मोखासथ' लादो मेराबा गथ'आनोसो बिफा फैनाय लोगो लोगोनो आयै बेखौ दैसे दैसे खालामहरखानोसैनि आलदा आलदायावनोसै औ आलदा आलदायावबालाय माथोबाव जोंहाथ' गासै बेसेबां नांगौमोनथाय र' दैबायानो थोगोन ना दैबा लाबोखादों ग्रोबनो आङो औ दे होमबालाय मादै आंबो दावदैयाव लेट मोनामथारबाय दावदैयाव मोनामथारबाय नोंखौ जाबाय ओमफ्राय मोननै जागोन दावदैखौ मोननै होनाना आबौ दैनै होनो आरो हा ओमफ्रायथ' दैसेल'सो जागोन ना ओमफ्राय बे जोंनि न'नि दाउआलाय माथो जाखो आबौ बेखौ बायनायसो ना न'नि दाउदैखौ जायाखैथ' राजानो माया जाहोआनो मालाय मिन्थिबाय देनांहाय दाउखौ फाननांगौनो दाउआ देरबोला आं दैनै जादोंमोन दावदैखौ दैनै जागौ बारा नांखाथारगौ बेनोबाथाय मेहेन आयै आबौसोना दे जेबो नङा आं दंना आंनिखौ ला दायो मिन्थिबाय नोंथ' जानोबो हाखायालै आबै आंसो हायो आयु नंगौ
जि गाज्रि खानो बियो आंखौ गालांबाय आंथ' मोनथिदों लाना दाथ' दा हजों हाबायाव लोगो मोनबा रायना हो बिखौ मानो गालांनाय रायखागोनबो आङो बिसोर हाबा मेहेरनि उन थांबाय थायो हजों सासे आरो रागा जोंबाय थायो ओइ हाथरखि दाहा मालायनि हाबायाव जिबायदि मोसाबाय आरो बियो जाम्बिलाय देनां नोंनि हाबायाव मोसागोनब्रा आङो मोनथिबाय ओमफ्रायथ' ओइ जानला मानला सेंग्राखौ दा गोसोथोखा नों आंनि बेस्ट फ्रेन्ड ना बेखायनो बुंबाय आरोलै अके बाय बेदर राननाय लिस्टावसो गोलैदोंलै आंना दायो जानोसै नोंनि मुलिखौ मोनथिबाय आरो आंनि हाबायाव मोसानोनो ओमफ्रायसो आंनि गोसोनि खोथाखौनो बुजिरोङा आंखौथ' मालाय मेहेरा नायसनबावानो सोरबासो दं खोमा मालाय